Hello guys, जों मोनसे मिउजिक भिडिअ शुटनि थाखाय ओंखारबोदों नायलांबाय थादों नोंथांमोना आंना ना नोंना दग मोखायाव लाखिदों दग मोखानि भिउ बियो नायनो हागोन नोंथांमोनाबो मेथाइ लायदों दा मेथाइ जानांगोन ना ओंखाम उखैबा सुदाव हेलो गाइस वेलकम बैक टू माय एमकेएफटी चैनल नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एमकेएफटी चेनेलाव फिन बरायफिनबाय जोंनि कार्बि आंलंआव मोनसे माने गोदान प्रडाक्शन माने खुलिनो नागिरदों आरो आदा जास्टिसनि बेयाव दा हिर'इना माने आब' मिथि दङ ओमफ्राय हिर'आ माने गोदान आरो दा नायबाय थानोसै बिथांमोननि मिउजिक भिडिअनि शुटआवनो आं माने दंफैयो बै जायनो दासो सफैदों जों लकेसनाव हाजो गोजानो कार्बि आंलंनि लकेसन ना एसे हाजो जाखायो बिराद मोजां जायगायाथ' सेटिं बानायगासिनो दङ केमेराफोरखौ लागायगासिनो दङ आब' मिथिया बै गारियावनो दङ माने लकेसना नैबे जरावनो जागोन एसे सान्दुंआबो तामाम गोसाखा खिन्थु मारै मोनदों गरमखौ बिराद गरम दैयानो गुदुंबावसो लागायखांजोब्बाय रेडि जाबाय एसे दे केमेराफोरखौ सेटिं बानायगासिनो दङ जाजोब्बायानो दा एसे माने माबा फुजा खालामनो नागिरदों फार्स्ट टाइम प्रडाक्शन खुलिनाय नालाय नै आंनाबो माने एक्टरजों मोनसे फिसा रुल दं आरोना गाइस नोंथांमोना जेला माने रिलिज जागोन अब्ला माने नुनो मोनगोन आंबोथ' बेबायदि माने एक्टिं बानायफेराखै खिन्थु फार्स्ट टाइम माने एक्टरजों जास्ट माने माबा मोनसे फिसा रल आरो नोंथांमोना नुगोन सापर्ट खालामदो गाइस फार्स्ट टाइम माने मोनसे प्रडाक्शन खुलिनानै भिडिअ आगारजेननो नागिरदों बयनिबो हेफाजाब आरो मदद मोनबासो माने दावगालांगोन बेनिखायनो नोंथांमोननि सापर्टखौ नेनानै थाबाय गाइस जों माने शुटखौ फोजोबनो हायासै बोथोरनि थाखायनो माने बहुत गरम बिनि थाखायनो टाइमा थोआसै माने गरम टाइमाव माने बांद्राय लानोबो हाया नालाय बेलेग बेलेग जायो माने दोनथ'नाय जाबाय बेयावनो ब्लगखौ गाइस नेक्स्ट ब्लगखौ नायनो थाखाय रेडि जानानै थादो गेजेराव थांनानै मोसानाय